खुलुमबाय दिनै दिल्ली खौरां निउज पर्टेलनि गेजेरजों साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ जों मिथिहरनाय जायोदि दिनै क'क्राझार खाथियाव थानाय ग्रीन फिल्डआव दिनै ब्रह्मनि महाजयग खालामदों आरो बे महाजयगआव दिनै लैहोर लैहोर पाब्लिकफोरखौ फैनानै जों महाजयग खालामनाय नुनो मोनदों। दा बे महाजयगआ दिनै मानि थाखाय जोङो पुरहित बाबानाव जों मिथिनानै लानि दा बे मिथिनानै लानाय जों बे खौरां बिजोंनि गेजेरजों आं मिथिनानै लागोन पुरहित बाबाया दिनै मा फोरमायो। आसा बाबा दिनै नैबेनि बे महाजयगनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा ब्रह्म धर्मआ सारा आसामाव आरो बेंगल बेखौ लानानै माने सिगाङावहाय गोदौ आसाम ब्रह्म धर्म दंखायोमोन। बेनिफ्राय बेवहाय जोंहा लहित चन्द्र बाबाया बेंगलनिफ्राय 6था बिजाबखौ लाबोनानै बेखौ सुरुबे स्थिति ब्रह्म धर्म जेरावनाखि 6था बिजाबाव ब्रह्म धर्मनि गासिबो शास्त्रआ दंखायो आरो बेखौ नङाब्ला बे हुदु ब्रह्म धर्मनि माबाजों सोलिनो गोब्राब जायो शास्त्र गैया। ओंखायनो दा बेखौ बे माबा शास्त्रआ बे 6था बिजाबावनो दंजोबो। दा बेनिफ्राय मोनसे समाव एसे आलदा आलदा जानाय बायदि जालायदोंमोन। दा बेखौ ज' खालामनो उद्देश्ययैनो नैबे महायज्ञआ दिनै खुद थांखि लानाय जादों। बे थांखि मथेनो ब्रह्म धर्मआ मोननैजों ज' जाफिननानै मोनसे जारिमिनारि माबा खालामनाय जागोन। दा बे जारिमिनारि सृष्टि खालामनायनि जुनैनो दिनै बे हुदु ब्रह्म धर्म परिचालना कमिटिजों ओमफ्राय सुरुबे स्थिति ब्रह्म धर्मजों दिनै नैबेखौ माबानानै जोंनि आसामनि CM अर्थात मुख्यमन्त्री हिमन्त बिश्व शर्माखौ आलासि हिसाबै लिंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा उरखाव ब्रह्म आरो बेनिफ्राय प्रमद बर' आरो बेनिफ्राय जोंहा बे दैमारि सारा मा होनोमोनलाय बिश्वजित दैमारि सार बिसोरो गासिबो फैगोन आरो मैया बेलासियाव जोंहा रोंगोरा नार्जारी बे आसामनि रायजो सभा एकमात्र जोंहा बर'नि गेजेराव बेनो मैया फैनानै एसे फंनैसो बुंनानै थांबाय। दा जोंनि मेन थांखियानो जाहैबाय मा बे मोनसे जारिमिनारि ओमफ्राय हुदु ब्रह्म धर्म परिचालना कमिटिजों ओमफ्राय सुरुबे स्थितिजों गोरोबलायनायनि दिनैनि बे महायज्ञ आरो बिश्व शान्ति जाहाथे मुलुगा गोजोन जायो बेनो। ओमफ्राय ओरैनो बाबा मोनहा दिनैसिम साबेसे दङ? पुरहितआ 120 मैया सेलेक्ट खालामदों। गोबां दङ। ओमफ्राय दा ओरैनो बाहाय बाहागो लानायफोरा बाहागो लानाया खन्द मोनसेयाव साबा सायख'नाय जाबाय। ओरैनो खन्द आवाथि जयग'आ खन्द'आ मोनबेसे दङ गासै? 25टा। ओमफ्राय बैयाव जोंहा CM फैयोब्ला बेवहाय मोनसे प्रज्वलन खालामगोन बेजों 26टा जायो। आंगोनि आंगो लोगोमोन नोंथांमोननो मिथिहरनाय जाबायदि दिनै पुरहित बाबानिफ्राय जों सोंनानै मोनबाय मोनसे गासै आवाथि जयग'आ 25टा होननानै जों मिथिबाय आरो मोनसे जयग'आव दिनै 7 खरिया पुरहित बाबा दं होननानै जों मिथिनो मोनबाय। दान्दिसे सम बेनिखायनो आफामोनखौ गले गले खावलायनाय आइमोन आफामोन जोंहा बे बिश्व शान्तिनि